oath taking lagan. I, Musri, as a member of the National Democratic Front of Berlin, solemnly do swear to liberate Berlin with all my heart and soul, and shall obey orders of the High Command, even at the cost of life. Safa Berlin Army by DA, oath taking lagan. Somoy kira lagan. I, Musri, as a Berlin Army of the National Democratic Front of Berlin, solemnly swear an oath of loyalty to the Constitution and to abide by the rules and regulations of the Berlin Army formation, and shall maintain the unity and integrity of the party. Any violation by me of the Constitution and the party discipline shall invite judge on me with this bullet. Duni ningthangmana safa National Democratic Front of Berlin ni sudrma baidi somai kirala oath taking lava Berlin Army baidi ningthangmana somai kirala ba eba oath taking lava fotaiding be oath taking lanai baidi pyo ji baidi bungnanai fotainanai ningthangmana phoidum training ladang aro duni oath taking ladang be baidi no ang fotaiding ningthangmana maulang जोंनि गोबां कमरेडफोरा जोंनि गोबां मावथि लोगोफोरा बे समायखिरा लानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै थै जिउ होलांबाय जि फोथायनाय बेखौ थै थासान्दै जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै थै जिउ बावलांबाय दिनै गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफाबाय बेनिखायनो दिनै नोंथांमोना जिबायदि oath taking लादों सासे नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बरलेण्डनि सोद्रोमा हिसाबै बरलेण्ड आर्मि हिसाबै बे फोथायनायखौ नोंथांमोनाबो दिनै जिउ थैथासान्दै दिनै गोसो गोरबोआव लानानै दावगानांगोन नांगौ जायोब्ला बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफानो नांगोन फासयब्ला जानाय नङा आखाइ दैखांब्ला जानाय नङा आफादनिफ्राय खारलाबा जानाय नङा If you are a real patriot, you have to take your conviction to the grave. Jadi नोंथांमोना गावखौनो साफा माहारि सिबिसुला उदांस्रि दावहारु नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बरलेण्डनि सोद्रोमा एबा बरलेण्ड आर्मि होननानै सानदोंबा नोंथांमोननि जि फोथायनाय जि oath taking लानाय बेखौ गोथैसालिसिम लांफानांगोन दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे मै नुयोब्ला होसोयो मुसा नुयोब्ला फासयो जेब्ला माने मै नुबाय मोनजागोन आंबो मोनगोन होननानै होसोलाबायबाय मुसाया नुजाब्ला खारफिनबोबाय आं फोथायो दिनै नोंथांमोना मुसा नुब्ला फासयनाय नङा तामहिनबा दुखु दाहा मोनब्ला फासयनाय नङा मोजां गाज्रि दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो आं फोथायदों नोंथांमोना जिबायदि समायखिरा लादों बेबायदि दावगालांगोन आरो माहारिखौ सिबिलांगोन